फैगौ जानुवारि दान 2023 मायथाइ खौसेथि बर' समाज आफादनि 17थि बोसोरसालि जथुम्माखौ कामरुप जिल्लानि सिङाव थानाय जाजिख'ना माइनाव फोथाराव खुंनो थांखि लानानै खौसेथि बर' समाज आफादा हाबा मावगासिनो दङ आरो दिनैहाय गोथार जि मोनसे फुंबिलि सम बे गोथार दुब्लियाव जोङो जोंनि मावनायनि जि मोनसे जागायनांगौनि गाहाय खुन्थिया गायनाय बे हाबाफारिखौ दिनै जोङो मावफुंनाय जाहैबाय आरो बेवहाय जोंनिनो बानजाय आफादनि मानगोनां जोंनि मावफुं आफादगिरि प्रनब बर' बिथां आरो उमेश जायगा बिथांमोन जाजिख'ना बिजेपि बे मानगोनां आफादगिरि बिथां लोगोसे बावहाय फैनो बाथ्राफोरखौ जोंहा बानजाय आफादनिनो आफादगिरि बिथां एमएलए भगत बसुमतारी बिथाङानो जोंनि बानजाय आफादनि आफादगिरि आरो जोंहा फोथायनाय दङ बे जाजिख'नायाव जानो गोनां 17थि बोसोरसालि जथुम्मा खौसेथि बर' समाज आफादनि बे जथुम्माया मोनसे जानायबायदि जथुम्मा जानानै थाथों मानोना जोंनि आद्रा थानाय माखासे जि मावनो लानाय खामानिफोर जोङो मावगासिनो दङब्लाबो बियो मोगथां महर मोनाखै बेनि जाफुंनायखौ जोङो जाजिख'नानि जथुम्मायाव गिबि मन्थ्रि खुगानिफ्राय जोंनि ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रिनि खुगानिफ्राय जोङो माबा मोनसे मोजां रादाब फोसावनायनि मिजिंखौ जों लादोंमोन मानोना जोंहा दाबो बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि गामि फोसावनाय जायाखै आरो लोगोसे गामि फोसावनाय जायैनि थाखायनो बिजाब दानो हायाखै ओंखायनो जों गोसोखौ थुलुंगानो हायाखै दा जोङो जाय थांखिखौ लानानै खामानि मावबोदों बुंनो थाङोबा बिटिसिनि बायदिनो बर'फोरनि थाखाय माखासे जोंहा जायफोर जेंना दङ राव हारिमु थुनलाइ सोलोंथाइनि जेंना थाबाय बेफोर जेंनाखौ फोजोबस्रांनानै माबा मोनसे गोग्गो जोंबो थांनानै थानायनि जोंनि जिउ राहा लामाजों लोगोसे हारिनि राव थुनलाइफोरखौ जौगासार होनायनि जे हाबाफारि लानानै बेखौ मावफुंनो हाथों आरो बड'फाया जाय सिमाखौ नुदों बर' हारिखौ बर' गेरेमसा माहारि दानायनि बेफोर हाबानिनो मोनसे बाहागो खौसेथि बर' समाज आफादा बेखौ मावदों दुलाराय बर' फरायसा आफादा मावदों बर'नि माहारि आफादखौ मावगासिनो दङ बावहाय जेबो जेंना जेथो गैयालासेनो जों गोजोनैनो फैगासिनो थानाय 17 बोसोर जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय बा जों जुजिलायबाय खामानि मावगासिनो दङ बावहाय गाहाय आलासि महरै नुजाफैगोन जोंनि आसामनि मानगोनां बयजोंबो सिबिजाग्रा मोजां मोनजाग्रा गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेवहाय नुजाफैगोन जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित बर'आ नुजाफैगोन बिटिआरनि गाहाय मन्थ्रि सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ नुजाफैगोन आरो लोगोसे जोंनि ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि डक्टर मनज बर' बिथाङाबो नुजाफैगोन आरो माखासे मन्थ्रिफोर आसामनि बिथांमोनहाबो नुजाफैगोन दा बावहाय जोङो बेखौनो बुंनो लुबैबावगोन जोंना खौसेथि बर' सुबुं आफादा गासै 22 जिल्लानि सिङाव दङ आसामनि खना खनला 22 जिल्ला आरो माखासे नेबारिं स्टेटफोर थाबाय जेरै अरुणाचल मेघालय आरो नागालेण्ड आरो बेनि अनगायैबो वेस्ट बेंगल लोगोसे त्रिपुरानि थान्दैफ्रावबो जों बाहागो लायो नेपालनिफ्राय नुजाफैयो खोलाहानिफ्राय आरो बांलादेशनिफ्रायबो नुजाफैयो बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै जोंनि बानजाय आफादा जि बानजायनो लादों आरो जोंहा फोथायनाय दङ बावहाय मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों जोङो फैगौ नालाय जथुम्माखौ मोजाङै खुंफुंनो हागोन बे समावनो जोंहा मोनसे फोथायनाय थाबाय ओरैनो एट ए टाइम खेबसेयावनो जों बबेबा मोनसे जेंनाखौ बा बबेबा मोनसे हारिनि जेंनाखौ सुस्रांजोबनो हाथारगोन बेखौ बुंनायाथ' बे गोरोबथाव बा गनायजाथाव जाया जों माखासे जायफोरखौ जोङो हास्थायनानै दङ जेरै गामि फोसावनाय बेथ' बावहाय रोखाबा जोङो रादाबखौ मोनगोन आरो गामिखौ फोसावनायनि बाथ्राखौ होगासिनो दङ थाबैनो नटिफिकेसन खालामनायनि बाथ्रा होगासिनो दङ बेनि उनाव बिजाब दानायनि बाथ्रा फैगोन बिसायख'थि गेलेनो फैगोन रां मोननायनि बाथ्रा फैगोन फेब्रुवारि दानाव जिथु बाजेट जिरायगोन बावहायबो जोङो बे जथुम्मायावनो गिबि मन्थ्रि खुगानिफ्राय माबा मोनसे रादाब जों खोनानो मोनगोन होननानै जों मिथिनांगौ आरो जोङो सानदों बिटिआरनि चिफ जेराव फैगोन आसाम आयेन आफादनि जेरावहाय मन्थ्रिगिरियाबो फैगोन बे जथुम्माया जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय रायजो राजानि थाखाय माबा मोनसे जारिमिनारिजों लोगोसे माबा मोनसे गोजोनथाव जों जे रादाब मोनगोन बेखौ जों मिजिंथियो जथुम्माया जाजिख'नायाव खुंफुंजागोन बिनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिया दा मावफुंजाबाय माबायदि सेटिसफाइड नोंथाङा दिनै जेरै खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरसालिया जथुम्मा फैगौ
7 आरो 9 जानुवारि 2020 जानो गोनां बे बोसोरसालिया जथुम्मानि दिनै जिहेतु गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय गायसनगिरि हिसाबै जों हांख्रायना लाबोदोंमोन बानजाय आफादा मानगोनां जोंनि बर' कसारि वेलफेयार फाउन्डेसन काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा निलेश्वर बसुमतारी बिथांनि दारै गोथार मोनसे बाथौ आर'जनि दारै जों बेखौ गायसननाय जाबाय आं खोब गोजोननाय मोनदों आं सानदों गुबुन गुबुन जायगायाव जिथु खौसेथि बर' सुबुं आफादा बोसोरसालिया जथुम्मा खुंबोदों एबारनि जिथु बोसोरसालिया जथुम्मा आलादा रोखोमै बे जागोन जारिमिनारि जागोन जा आंहा मोनसे फोथायनाय दं आं खोब गोजोनदों आरो रायजो राजानि जिब्लाक दुंब्रुद गोसोजों जायफोरनाखि बाहागो लाफैदों जायफोरानाखि मददजों ओंखारबोदों आं बिथांमोनखौ गासैखौबो आं खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोथार गोसोजों बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय सिबिनायखौ बावहरदों आं आरो जों मिथिनांगोन बेयाव नैबे जारिमिनारि बेखायनो जागोन होनना बुंदों बेयाव जोङो बर' हारिनि थामोनथा बा राजखान्थि हक जोंनि राव सिनायथिखौ रैखा होनो थाखाय जिहेतु जों खामानि मावबाय थादों बेजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि गासैखौ जाहाथे जों फुरा रोखोमै दाफुंना लानो हायो जों बिनि सायावबो जिहेतु जों खामानि मावदों दा बिनि बादैबो जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलजों लोगोसे जोंनि थामोनथाखौ गोजोर खालामनो थाखाय जिहेतु खामानि मावगोन आरो बे मेलाव जोङो बेफोर बाथ्राखौ सावरायनो थाखाय बिथाङा नैबे मेलाव 9 जानुवारियाव बिथाङा गासैबो हाबाफारिखौ दोनथ'नानैबाबो जोंनि मिटिङाव फैगोन होनना बाहागो लागोन होननानै खावलायदों आरो बिथांजों लोगोसे ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारखौ बिथाङा लिंफानो होदों बिथांजों लोगोसे साखाथियाव नांजाबना थानाय बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ जों हांख्रायदों आरो बेजों लोगोसे जोंनि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि मानगोनां आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांमोनखौ हांख्रायदों बिथांजों लोगोसे जोंनि साखाथियाव थानाय रायजोनि मेघालय अरुणाचल नागालेण्ड पश्चिम बंग त्रिपुरा गुबुन गुबुन रायजोनिफ्राय जोंनियाव बोसोरफ्रामबो जिहेतु डेलिगेट्स फैयो आरो बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनि बायजोआव 22 जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफाद दं आरो बेजों लोगोसे 120टा आन्सलिक कमिटि गासै जोंनि मोनफ्रोमबो मेलाव बोसोरारि मेलाव प्राय 3,000नि बांसिन डेलिगेट्स बोसोरफ्रामबो जायो एबार एसे बांसिन जागोन होननानै जों मोनसे आसा खालामो आरो बे जायगानि रायजो राजाखौ जोङो गासैखौबो गोसो मोदोम देहा होनानै जोंनि बे मेलखौ खुंफुंनो थाखाय जों गुरैयै आर'ज खालामो बे समाव नोंथांमोननि बिबान सोलायनायबो जागोन नामा बिबान सोलायनाय जागोन एबा जिहेतु टार्गेट गोदान आफादगिरि गोदान नेहाथारि हयथ' बे आफादनि दारै मोननो हागोन बे मोनसे गोजोनथाव फिन नोंथांखौनो जुदि सायख'फिनो आफादगिरि बेथ' रायजोनि डेलिगेट्सनि माबासो जायो बे थारमाने जोंथ' नांगौ होनना बुंनो हाला मोनसे डेलिगेट्सआ मोनसे डेम'क्रेटिक मोनसे प्रसेस बे डेम'क्रेटिकआ रायजो राजाया सोरखौ लुबैदों डेलिगेट्सआ सायख'यो बेनो जागोन बे आं जाफिननांगौ होननाय बाथ्रा गैया